खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी बे समाव प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा 1,06,000निबो बांसिन नखरनो हानि पाट्टा होनाय जाबाय आरो बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आमार डिपार्टमेन्टर পৰা আমি আজিলৈকে 1,06,000 ফ্যামিলিক মাটিৰ পাট্টা দিয়া হ'ল प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा दिनैसिम 1,06,000निबो बांसिन नखरनो थामहिनबा बिटिआरआव एबा बिटिआरनि नखरफोरनो 1,06,000निबो बांसिन नखरनो हानि पाट्टा होनाय जाबाय होननानै बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों लोगोसे फिन आरोबाव प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव 140निबो बांसिन नखरनो बाक्सा जिल्लायाव फिन आरोबाव गोदानै हानि पाट्टा राननायखौ बे समाव नुना मोननाय जादों बिटिआरआव हानि जेंनाखौ 100% फोजोबस्रांगोन आरो बे गोख्रों बाथ्रा एबा थांखिखौबो बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा लोगोसे थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार सालायनाय बाथ्राखौ बे समाव बाथ्रा बुंनाय एबा बुंथिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा 15,000 नखरनोल' हानि पाट्टा होनो हादों होननानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बे समाव बाक्सा जिल्लानि गोदान अन्थाइबारि गामियाव फिन आरोबाव 140निबो बांसिन नखरफोरनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गावनि आखाइजोंनो 140निबो बांसिन नखरफोरनो हानि पाट्टा होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों फिन आरोबाव फोरमायबावदि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थांनाय 15 बोसोराव हाग्रामानि दैदेननाय बिपिएफ सरकारा बोसोराव 1,000 नखरनो हानि पाट्टा होदोंमोन थामहिनबा 15 बोसोराव 15,000 नखरनो हानि पाट्टा होनो हादोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारा एबा हाग्रामा महिलारिनि बिपिएफ सरकारा 15,000 हानि पाट्टा होनो हादोंमोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा लोगोसे फोरमायबावदि आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बे 3 एबा 4 बोसोरनि गेजेराव 1,06,000निबो बांसिन नखरफोरनो बिटिआरआव हानि पाट्टा होनाय जाबाय होनना बुंदों लोगोसे फैबाय थानाय समाव 100% बिटिआरआव हानि जेंनाखौ फोजोबस्रांनानैसो फोजोबगोन होननानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राखौ बे समाव बुंनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव फिन आरोबाव फोरमायबावदि बाक्सा जिल्लानि गोदान अन्थाइबारि गामियाव 140निबो बांसिन नखरफोरनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गावनि आखाइजोंनो 140निबो बांसिन नखरफोरनो हानि पाट्टाखौ होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों लोगोसे आरो फैबाय थानाय समाव 100% हानि जेंनाखौ थामहिनबा बिटिआरनि हानि जेंनाखौ मावफुंगोन होननानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बे समाव फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों दानिया फैदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा बेसेबां हानि पाट्टा होनाय जाखो आरो आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बेसेबां हानि पाट्टा होनाय जाखो बे बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि सन्माननीय प्रमोद बर' डाঙৰীয়া বেলেগে কি কয় নাজানো মোৰ ফালৰ পৰা মই এখেতক সেলুট দিওঁ কিন্তু সেইটোও দেখিবলৈ বেয়া নিজৰ চৰকাৰৰ লিডাৰক নিজে সেলুট কৰিছে বুলি কিন্তু সমাজৰ হৈ পেলাই মই কথাটো ক'ব বিচাৰিছোঁ হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত মই য'ত নেকি লেনে ৰেভিনিউটো চম্ভালিবৰ কাৰণে সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই মোক দায়িত্বভাৰ দিছে গতিকে এখেতৰ নিৰ্দেশ মৰ্মে আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আমি আজিলৈকে 1,06,000 ফ্যামিলিক মাটিৰ পাট্টা দিয়া হ'ল আপুনি যদি চাই 17 বছৰত আপুনি যদি মোক প্ৰশ্ন কৰে আপোনাৰ হেৰিটো ডেটা হিচাপে 17 বছৰত বিপিএফে কিমান ফ্যামিলিক মাটি দিলে যদি আপুনি প্ৰশ্ন কৰে মই উত্তৰটো দিম 15,000 17 বছৰত 15,000 মানে এক বছৰত তেওঁলোকে 1,000 দিব পৰা নাই গতিকে আমাৰ চৰকাৰৰ দিনত আমি 1,06,000 ফ্যামিলিক মাটিৰ পাট্টা দিয়া হ'ল গতিকে জলজত পট আমাৰ মাজত বিপিএফ আৰু ইউপিপিএল চৰকাৰৰ মাজত হাগ্ৰামা ডাঙৰীয়া আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ মাজত কি পাৰ্থক্য আছে সেইটো এটা প্ৰমাণ আজি কিমান মান ইয়াত আজি 165টা ফ্যামিলিক আমি মাটিৰ পাট্টা দিছো আৰু আছে নেকি তেনেকুৱা আছে মানে অসমৰ
আমাৰ যেটো 5টা জিলা বিটিআৰত আছে সেই 5টা জিলাৰ যিমানখিনি মাটিৰ সমস্যা আমি সমাধান কৰিবৰ কাৰণে আজি প্ৰস্তুত হৈ আছো যাৰ কাৰণে 5 বছৰৰ ভিতৰত মাটিৰ সমস্যা আমি 100% সমাধান কৰিবলৈ ৰেডি হৈ থকা সত্ত্বেও যদি তাত মানুহটো 100% কোনো নিকা নহয় তথাপিও আমি 100% কাম কৰিবলৈ বিচাৰি আছো আৰু 2025 চনৰ 15 ডিসেম্বৰত আমাৰ সৰকাৰটো উকলি যাব এই সময়লৈকে আমি 100% মাটিৰ সমস্যাটো সমাধান কৰিম বুলি এতিয়া আমি কাম কৰি আছো যি মাটিৰ সমস্যাৰ কাৰণে বড় অনাবড় পলিটিক্যাল পাৰ্টি সৃষ্টি হল যি মাটিৰ সমস্যাৰ নাম লৈ পেলাই হিৰাচৰণীয়ে 10 বছৰ এমপি হল হাগ্ৰামা ডাঙৰে 15 বছৰ চিফ হল তেওঁলোকে আমাক মানে বঞ্চিত কৰাই তেওঁলোকে মানে ওপৰত উঠিব পাৰিলে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত মাটিক লৈ পেলাই বড় অনাবড় বড় মুছলমান বড় আদিবাসী যেন কোনো কনফ্লিক্ট নাহে বা ভেদভাৱ নাজাগে হেতুৰ কাৰণে কাম কৰিবলৈ আমি সদায় আগভাগ লৈ আছো আৰু ইয়াত আপোনালোকক বিশেষভাৱে আমাৰ মিডিয়া ফ্ৰেণ্ড সকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো আপোনালোকে যেটো মেছেজ জনসাধাৰণৰ মাজত নিছে যেটো মেছেজ আমাৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীক নিছে ইয়াতকে আৰু ডাঙৰ মানে দায়িত্বভাৰ লংটা আমাৰ অসমত বা বিটিআৰত বিচাৰি নাপায় क'क्राझार नोगोरनि आरएनबी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजारां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइवेट लिमिटेड बेखेवदों बे सानजारां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकाव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजारां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन सानजारां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन सानजारां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन